Hello लोगोफोर वेलकम टू माय यूट्यूब चैनल एसे लाइटनि थाखाय आंखौ गोसोम नुनो हागौ ब्लेक नुनो हागौ खिन्थु आं बिदि ब्लेक नङा मिडियाम आरोना गुफुर थ' ओमफ्राय लोगोफोर दायो आं नोंथांमोनखौ देखायगोन सिजु ब्रेन्डनि नोंथांमोनखौ मोजां कालेक्शन आं देखायगोन स' नोंथांमोना नायनानै स्क्रिनशट खालामनानै आंनो अर्डार हरबानो जाबाय आरो अर्डारखौ थाब हरबानो जाबाय फुजानि सिगां आं अर्डार लायाबो जानो हागौ आरो नोंथांमोना जुदि फुजायाव नांगौबा थ' दानिफ्राय अर्डार खालाम होमबासो सहैगोन माने फ्लिपकार्टफोराव जिबायदि 5 days 6 days लायो थिग बिदिनो जों हरनायावबो बिदि लायो आरो इमारजेन्सियावबो मोनो खिन्थु गासैयावबो इमारजेन्सि एभेलेबल थाया नालाय थ' बेखायनो खाथि खालानिफ्राय जुदि फैनो गोसो गैया अर्डार लानो गोसोबा दानो थाब अर्डार खालाम माखौ नांगौ दायो अनलि फर सिजु ब्रेन्डनि देखायगोन स' नोंथांमोन नायलांदो आङो गासैखौबो फुवारफोर देखायगोन नैया लोगोफोर नैबे दख'ना नैबे ब्लाउस माबा फास्रा स' आं दख'नाखौ फार्स्ट देखायग्रोनि दख'नानि कालेक्शन नाय जा मोजां आरोना जा सफैदों नैया फुल नुवा जानो हागौ ओमफ्राय नै आं थिखोना होबाय फुल नायना लाजों नोंथांमोना जि मोजां नाय खाथियाव नाय आगरफ्रा बिराद समायगोन आरोना गानबा थ' नोंथांमोना नायनानै मिथिखागोन आरो जाय बिथांमोना बे कालारखौ फसायो बिथांमोननि थाखाय स्पेसियेलि आरो नैबे फास्राया लोगोफोर नाय जि मोजां नैया फास्राया बेनो जा मोजां कालार ना लोगोफोर थ' लांफैदो जल्दि ओमफ्राय जोंनि दखानाव फैनानै गावनि मेगनजों बरिया नायलांनो हागोन थ' नेक्स्ट जाहैबाय नैबे फास्रा ओमफ्राय दख'नाया नैबे ओमफ्राय दायो आङो फार्स्ट दख'नाखौ देखायग्रोनि स' नोंथांमोन नायदो दख'नाया 1 2 3 थ' दख'ना बिदि जागोन नाय कालार नाय डिजाइन नाय आरो गाननोबो गरमनि थाखायनो स्पेसियेलि बानायनाय जादों ओरैबायदि मोजांनि थ' नायनानै नोंथांमोना स्क्रिनशट खालामना हरदो अर्डार हरनायफ्रा आरो लांनायफ्राथ' स्ट'राव फैनानै लांफैजागोन नैबे दख'नाया जाहैबाय ओमफ्राय लोगोफोर फास्राखौ आं देखायनो नोंथांमोनखौ निया फास्राया नैबे नाय जा मोजां स' लांफैदो फास्रा ओमफ्राय लोगोफोर ये दख'ना नैबे दख'ना ओमफ्राय नैबे फास्रा थ' फार्स्ट आङो फास्राखौ देखायग्रोनि बिनि उनाव दख'नासो देखायगोन आङो थ' नैबे फास्राया जाहैबाय नाय फास्रा नैबे फास्रा ओमफ्राय नैया दख'नाया नैया स्टिकार थागोन नैदि सिजु ब्रेन्ड ओमफ्राय नोंथांमोनखौ आं देखायनो नैया थ' बेनो जाहैबाय दख'नाया लोगोफोर थ' सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नैबे फास्रा आरो नैबे दख'ना नैया दायो आङो दख'नाखौ देखायग्रोनि स' नायदो नैया नाय बे दख'ना दख'ना ओमफ्राय लोगोफोर नैबे फास्रा नाय नैबे जाबाय फास्राया लोगोफोर जा मोजां हिट ओमफ्राय लोगोफोर नैबे दख'ना नैबे फास्रा नाय आं फार्स्ट दख'नाखौ देखायग्रोनि आरोना बे जाबाय दख'ना ओमफ्राय लोगो फास्राया नाय नैबे फास्रानि आगरा नैया लोगोफोर जा मोजां कालार फास्रा ओमफ्राय नैया दख'ना आं दायो फास्राखौ देखायग्रोनि नोंथांमोननो फास्राया नाय
एसे मोनानायखाय लाइटनि थाखाय मोजां नुवा जानो हागौ खिन्थु रियेलाव ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर लांफैदो गोबाव खालामबा मोननाय नङा नै लोगोफोर नैबे दख'ना नैबे फास्रा ना दायो दख'नाखौ देखायग्रोनि आङो फार्स्ट दख'नाया नाय लाइटजों बारा क्लियार ना दख'ना लोगोफोर ओमफ्राय नैबे फास्रा नाय भिडिअ'आथ' 4K खालामदो थेवबो मोजां नुदोंबा नुदो आरोना लोगोफोर नुवाखैबाथ' दखानाव फैना नायफै ओरैबायदि फसायजोबनो थारमाने बिराद हिट आरोना लोगोफोर नेक्स्ट नाय लोगोफोर नैबे दख'ना नैबे फास्रा फार्स्ट आं नोंथांमोनखौ दख'नाखौ देखायग्रोनि नाय दख'नाया नाय फुल आरोना लोगोफोर नाय फुल देखायदों ओमफ्राय नोंथांमोना एसे मोजां नायना लाबानो जाबाय दख'नाया खुनु प्रब्लेम गैया नोंथांमोना गाननासो मिथिगोन माबोरै दख'ना बियो नाय ओमफ्राय नैबे फास्राया लोगोफोर नाय ये देखो एसे लाइटनि पावाराव बेलेग नुदो आरोना ब्लार नुदो जानो हागौ बिराद मोजां लोगोफोर नैबे फास्रा ओमफ्राय दख'ना नैबे फार्स्ट दख'नाखौ देखायग्रोनि ये देखो फुला जागोन बिराद मोजां आरोना दा स्क्रिन राय नाम्बाराव अर्डार हरबानो जाबाय फास्रा कफि ओमफ्राय नैबे फास्राया नैबे दख'ना दायो आङो दख'नाखौ देखायग्रोनि दख'नाया neybe pasrane. Này cái này thế. Black. Oh my god. Vì Dokhona ini Fast Rally punya super hit. गोबां दङ भिडिअ गोलाव जागोन नालाय बेखायनो बेखिनिखौ देखायबाय थ' थेंक इउ स' माच अर्डार खालामबानो जाबाय थाबैनो आरो फुजानि खाथियावबो जोङो अर्डार लानो हानाय नङा दानो थाबै थाबै अर्डार खालाम